फारि दे बारक दे बल हुआ नाय दे दे हबो हेलो एवरीवन बरायबाय बयखौबो दिनै आङो दंफैयो फिन खालामाथि इक' टुरिजम स्पटआव ओमफ्राय दिनैनि दिनाव बेबायदिनो गोबांथार दाब दाब जायगानिफ्राय दंफैयो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों हानायखिनिखौ एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायनो इन्टारेस्टेड मोनो जोबजासे नायलांनो हागोन बबे बबे जायगानिफ्राय बेयावहाय दावबायफैदों आङो सफैदों जाहैबाय ओरैबायदि ब्रह्मपुत्र लास्टनि आरोना दादा कटफरा আহিছে অলপ কৈ দিয়ক ধুবুৰীৰ পৰা আহিছো ধুবুৰীৰ পালো কেনেকুৱা লাগিছে পানীটো ভালেই লাগিল আৰু চেনচেনেটো অকণমান কাঁচা ৰাস্তা থকাৰ কাৰণে ধূলি পৰে কিন্তু তহঁতে ঠিক আছে প্লেচটো বঢ়িয়াই আছে এতিয়া যাতে এবাৰ চাওঁ ক'ত যাওঁ নাযাওঁ এতিয়াহে প্ৰথম না এতিয়া প্ৰথম আহিছে আচ্ছা दा नायनो हागोन आंबो इसोरजों फैदों आरो ओमफ्राय नै पुरा गारिखे गारि जेरैबो गारि आरो नै मथा-मथि गारि दोननो जायगायानो गैया आरोना ओरैबो हाग्रा सिङाव नै पुरा गारि ओमफ्राय हौरैबो हाग्राबारियाव गारि जाजोब्बाय जेरैबो गारि ओमफ्राय ओजों गोजौआवबो थांबाय माखासे गारि दा आं देखायनि एसे ओरै नायहरदो नै गारि आयु हाजार हाजार गारि आरोना नै गारि दोननोनो जायगायानो गैया आरोना अयथासार दायो नैबे दलाङाव गोबांथार सेल्फि लागासिनो दङ गोजान गोजान जायगानिफ्राय फैदों आङो एसे सोंनो नाजादों दे नै नायनानै लादो कटफरा भुन्टी कटफरा आচ্ছা टिहुरपरा ইয়াত আহি পেলাই মনটো কেনেকুৱা লাগিছে ভুন্টি ধুনীয়া লাগিছিল না আচ্ছা অ আচ্ছা আচ্ছা দে थेंक इउ दा बेबायदि आरो नै टिहुनिफ्रायबो फैदों गोजान गोजान जायगानिफ्राय फैदों आरोना फ्राइन हिन दा आं एसे सोंनानै नोंथांमोननो मा मा जायगानिफ्राय फैदों देखायनो नाजागासिनो दं नायलांनो हागोन दा गारियाथ' गारि जेरैबो बुंखादों ओमफ्राय नैबेयावहाय कमला फानदों आरो नै ओरैबायदि कमलाबो बायनो हागोन नहीं पूरा कमला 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 आदमी को दे दो सोना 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 कितना पीस है इधर 42 ज्यादा है 42 पीस ज्यादा है ना 42 दा गोबांथार बायदिसिना फानदों आरो बेयावहायनो चिप्स बायदिसिना गय ओमफ्राय बेबायदिनो थान्दा बेफोरबायदि मोनगोन आरो नै भुटाननि आरो बिराद मोजां मोजां नै कमलाबो दं रंगा ओमफ्राय नै बायदों आरो दा आङो एसे गोजौआव गाखोबाय आरोना ओमफ्राय गारिफ्रा ओरै खोलाथिंजाय थाजोब्बाय नैबे साइडजों ओमफ्राय नै जोंबो एसे दावखोनानै दंफैयो गारिया नै आं एसे जुम बोनानै देखायनि दा बेबायदि आरो नै बेयावबो दंफैयो एसे ओमफ्राय खोलाहा दोनजोबनाय जाबाय ओमफ्राय गोजौनिफ्राय माबायदि नुयो नै दा बेफोरबायदि आरो नै फिसा फिसाल' नुहुरो नै मानसिफोरखौ दा नै बेबायदि गाहायाव ओमफ्राय आङो बांद्राय गोजौआव गाखोआखै आरोना जास्ट ओरैनो दसे बेरायफैनाय हिसाबैहाय एसे गोजौ गाखोबाय आङो नै गोलैनोसो नागिरबायमोन थांफागोनना खालामाथि बगामाथि अ सना थांफागोनना खालामाथि बगामाथि गारि सा डीजे दामलांगोन दायो थांफिनगासिनो दङ आङो ओमफ्राय नैबेयाव बेफोरबायदि दंफां होना होदों आरो जाहाथे बे दैखौ बारनो थाखाय दा बेबायदि आरो ओमफ्राय नैबेनो खालामाथिया हा गोसोम होनो जायखौ बेखौहाय माने मैदेरा जायो दा बेफोरखौ फुरा जाजोबो आरो बियो संख्रि बायदि गोबाबनो दा सोरबा बायदिया सोलानायनानैबो नायफैदों आरो दा हा गोसोमखौ माबायदि ओमफ्राय दा दिनै आंबो बेजोंनो बारनोसै नै
जिथुनाखि दंफांनि दलां होनाय ओमफ्राय नैबे दैयानो बोहैलाङो ओरैहाय माख्रा जायनि फलावहाय बेनो आइ नदियाव गोग्लैहैयो आइ नदिनिफ्राय बेबायदिनो ब्रह्मपुत्र ओमफ्राय अबेनिफ्राय मणिपुर माबायदि मोनदों आच्छा नै ओरैबो औ मोजां मोनदों दा ना दा थेंक इउ नै बेफोरबायदि आरो आङो एसे देखायलांबावनो सानबाय दा सालायब्रेलायनानै बेयावहाय आल्ट्रा गारिया फासिलायबाय आरोना नै दा नायनानै लादो नै गारि फासि गल ना दादा कटपुरा गुसाइगाव आच्छा नै ओमफ्राय दैयावथ' बहुद मानसिफोरानो सेलफि लालागासिनो दङ ओमफ्राय नै बैथ' नुदों नोंथांमोना गासिबो बे खालामाथि जाहैबाय जेखौ बुङो हा गोसोम जायनि फलाव हाग्रानि जिब जुनारफ्राबो बेखौ जायो हाग्रानि मैदेर आरो बेफोरबायदिनो हाग्रानि मोसौ गासैबो बेखौ जायो ओमफ्राय ओरै नुदोंना गोबांथार दाब दाब जायगानिफ्राय पिकनिक जाफैदों ओमफ्राय ओरैबो दङ हिसाब सारा ओरै खोलाहाबो दङ ओरैबो हिसाब सारा आरोखि ना ओमफ्राय हाग्रा सिं सिङावबो दोनबाय गारिफ्रा पार्किं खालामनानै ओमफ्राय गोजान गोजान जायगानिफ्राय दंफैयो आरो बेबायदिनो धुबुरीनि गवालपारानि बेफोरबायदि आरोना दा नै बेफ्राबो रेडि जाबाय नै फुरा हांबाय नै कटपुरा दादा कटपुरा बिजिनि आच्छा दे दा बेबायदि आरोखि नै फुरा संदों खावदों जादों लोंदों हेन टेन ओमफ्राय गोबां हाजो आगराव थांगासिनो दङ नै कटपुरा दादा हा আচ্ছা ইয়াত আহি পেলাই মনটো কেনেকুৱা লাগিছে দাদা হয় নেকি আচ্ছা এতিয়া আহি প্ৰথম নাকি দাদা না আচ্ছা ঠিকে আছে ধুনীয়াকৈ খা আচ্ছা दा नायलांनो हागोन आरोखि आं मा जायगानिफ्राय बेयावहाय पिकनिक जानो फैदों हानायखिनिखौ सोंगोन दै खिन्थु सोंजोबनो हानाय नङा बहुद पिकनिक पार्टि दं दिनैनि दिनाव दा आङो हानायखिनिखौल' सोंगोन हेल' कटपुरा दादा बरपेटा आच्छा दा बरपेटा आरो बिसोरो टिमा दा नायनानै लादो आं देखायगासिनो नै गारियाथ' फुरा आरोना दिनैनि दिनावहाय बानायगासिनो नै बेबायदि आरोखि कटपुरा दादा আমি बरपेटा रड आच्छा ইয়াত আহি পেলাই মনটো কেনেকুৱা লাগিছে বঢ়িয়া না মই হয় খৈলামলা চিৰাং জিলাৰ আপোনাক লগ পায়া বহুত ধুনীয়া লাগিছে আৰকি না আচ্ছা ধুনীয়াকৈ খাই থাকো আচ্ছা কালামাটি আহি ভাল লাগছে আৰু ইয়াতে পাহাৰবিলাক বহুত ধুনীয়া হয় আপোনালোক ইয়াতে আহিব পিকনিক খাবৰ কাৰণে বহুত ভাল লগা হয় আৰু কোনো অসুবিধা নাই ইয়াতে আমাৰ বন্ধু আছে নহয় হেল্প কৰিব আচ্ছা থেংক ইউ দাদা दा नायदो आरो हेपि निउ इयार आच्छा क्रिकेट बायदिसिना गेलेफैलायदों नै दा नायदो आरो नै बन्थि कटपुरा बङाइगाव ইয়াত আহি পেলাই কেনেকুৱা লাগিছে ভাল লাগিছে না আচ্ছা থেংক ইউ दा नै बेबायदि आरोखि हिसाब सारा पिकनिक पार्टि दा बेबायदि आरोखि नै दा लोगोफोर नैबेनिफ्रायनो नांबाय हाजो आगरा आङो दायो हाजो आगराव थांगासिनो दङ आं दिन्थिनो नाजादों नोंथांमोना नैबै नुहुरनायानो हाजो आगर आं खाथियाव थांनानै नोंथांमोना भिडिअ खालामनानै देखायनि दा गोबाङानो थांनानैबो फैबाय नै हाजो आगराव थांदोंमोन माबायदि आच्छा बबेनिफ्राय बारा खाथिनिसो खोमाथो ने नानिनो माथो खावलाया दि जाबोजोब्बाय ए नायलाय नै आयै खालामाथिनि हा दे दसे थांनो आं दा बेबायदि आरोखि बहुत नेचारेल जायगा नोंथांमोनाबो भिजिट खालामफैनो हागोन बेयाव फैनानै नोंथांमोना निस्सय नैबे हाजो आगराव फैयोब्ला न'नि दुखु दाखा गासैखौबो बावगारलांजोबलायगोन आरोना मानो होनना बुङोब्ला बेयावनि मजायानो आलादाखा ओरैबायदि मोजां ओरैबो नै सिउरि हाजो नोंथांमोना नुदों जानांगौ नै हाजो हाला जेरैबो बार खोलो खोलो ओमफ्राय ओरैहाय दै स्राय स्राय आरोना ओमफ्राय मोनायोब्ला बेबायदिनो हाग्रानि जिब जुनारफ्राबो बेयाव ओंखारो दा आङो खाथियावहाय भिडिअ खालामनानै देखायनोसै नोंथांमोनाबो मोजाङै नायनो हासिगोन आरो बे हाजो आगरा माबायदि एबा मा गाबजों बुंफबनानै दङ नैबे हाजो आगरा
स' नायलांबाय था लोगोफोर अब्लानो गासैखौबो नुलांगोन दा लोगोफोर नैबेनिफ्रायनो नांबाय हाजो आगरा आं दायो हाजो आगराव थांगासिनो दङ आं दिन्थिनो नाजादों नोंथांमोननो नैबै नुहुरनायानो हाजो आगर आं खाथियाव थांनानै नोंथांमोननो भिडिअ खालामनानै देखायनि ओमफ्राय गोबाङानो थांनानैबो फैबाय हाजो आगराव थांदोंमोन माबायदि बबेनिफ्राय बारा खाथिनि सिखा माथो ने नानिनो माथो खावलाया जाबोजोब्बाय नायलाय नायलाय नै आयै खालामाथिनि हा दे दसे थांनो आं दा बेबायदि आरोखि बहुत नेचारेल जायगा नोंथांमोनाबो भिजिट खालामफैनो हागोन बेयाव फैनानै नोंथांमोना निश्चय नैबे हाजो आगराव फैयोब्ला न'नि दुखु दाखा गासैखौबो बावगारलांजोबलायगोन आरो ना मानो होनना बुङोब्ला बेयावनि मजायानो आलादाखा ओरैबायदि मोजां ओरैबो नै सिउरि हाजो नोंथांमोना नुदों जानांगौ नै हाजो हाला जेरैबो बार खोलो खोलो ओमफ्राय ओरैहाय दै स्राय स्राय आरोना ओमफ्राय मोनायोब्ला बेबायदिनो हाग्रानि जिब जुनारफ्राबो बेयाव ओंखारो दा आं खाथियावहाय भिडिअ खालामनानै देखायनोसै नोंथांमोनाबो मोजाङै नायनो हासिगोन आरो बे हाजो आगरा माबायदि एबा मा गाबजों बुंफबनानै दङ नै बे हाजो आगरा सारिगिदिं जेरैबो मोजां नै बैफोरो बिल्डिं बायदिल' नुखादों मालयेसियाफ्राव जेरै बिल्डिंफ्रा जाब जाब थायोना बेफोरबायदि नुलायदों आरोना नै नायनानै लादो आं एसे जुम होनि दा बेफोरो ओरैबायदि मोजां आरो नै मथा मथि इथा हा जाबनाय बायदिखा नै नायदो सेल्फि कटफरा ब्रादार आच्छा केनेकुवा लागिसे दे थेंक इउ दा नायदो नै बेफोरबायदि आरो ओरैबायदि मोजांखा नै नायफैनो हागोन आरो गोसोब्ला ओमफ्राय ओरै गाहायजों नायदो नै ओरैबायदि दै स्राय स्राय हाजो जेरैबो थेल' दा नै बेबायदि गारिखौनो फासि होबाय आरोना नै दे दाखा मारो दा बिराद सालायब्रलाबायना लाबाय नै दा बेबायदि आरोखि पुरा फासिलाबायबाय गारिया अबावबा सोनानै बैयावबो गंसे फासिगासिनो दङ नै दा ओरैबायदि आरो एला फासिगासिनो दङ अबावबा सोब्रना लाबायना दा थांफिननांगौ टाइमावहाय बेबायदि फासि होबाय आरोना नै दे मारो धक्का मारो ओइ सब जने धरना তার কারণে জোঠে মোটে গাড়িটো সোমাব নালাগে আর কি কেনেকুৱাই ফাঁচি যায় না বালুত মানুহ সব জমে ধর মানুহ সব ধর সব হৈ যাব আরামসে দে ধর दा फासिबायसो नै गारियानो थांफिननांगौ समावसो ओ ड्राइभार मानु सब थिलिबार दे फारिब सब धरना जिमान मानु আছে ধর কিমান বল আছে মানু সব ধর কিউ না পারে দে মারক দে বল হওয়া নাই দে হব ওই হব উঠিব दा इदि आरोखि थाबथालायखाबाय आरो ना ओरैबायदि जारला अबावबा सोब्रना लाबायना बिसोरो